खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 मे 2023 सनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा लोगोनिफ्राय दिनै मोजां खौरां फैनोबो हागौ, जेरावबो दिनै देरहासारगोन आरो सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ। गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। न'खराव बिमा-बिफानि अननायफोरखौ मोननो हागौ। बिसि-फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय दिनै मोजां खौरां मोनगोन आरो बेनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। न'खरावबो दिनै मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गोसोनि बोलोआबो बांनो हागौ। समाजाव दिनै मान मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आरो आयाबो बांनो हागौ। न'खराव दिनै बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा-फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा-बिफानि अननायफोरखौबो दिनै मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा-फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोआव गोनो-गोथो साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। लाइमोनफ्रा जोबोर आला-खाला जागोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा-फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोसोआव पजिटिभ साननायबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव दिनै लोगो लेवा बांनो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोनगोन। बिमा-बिफानि अननायफोरखौ मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन। गोसोआव दिनै नेगेटिभ साननायबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जानो हागौ। माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। समाजाव नाथाय लोगो लेवाबो बांगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा-फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। अब्लाबो नाथाय सोरनिबा गाज्रि नोजोर थानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा-मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गियाननि आंखाल जानाय नङा पजिटिभ साननो रोंगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अननानै फैगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोनि साननायफ्रा देबार नांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबार नांगोन अब्लाबो नाथाय सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाबबो मोननो हागौ गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन गोसोआव नेगेटिभ साननायबो फैनो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोआव पजिटिभ साननायबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाय थानायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन मोनफ्रोमबो खामानियाव दिनै जाफुंसारगोन आरो बयजोंबो बाख्नायजानो हागौ न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो पजिटिभ साननो रोंगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांनोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ समाजाव नाथाय मान मोननो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया नाथाय दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन गुबुननिफ्राय हेफाजाबबो मोननो हागौ
बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खरावबो बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांगोन दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।